खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 एप्रिल 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मानसि गोमादों। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हग्राजुलि ओनसोलनि 1 नं आदाबारि गामिनि थागिबि रन्जय बसुमतारी आरो उदांस्रि बसुमतारी बिथांमोननि अनजालु फिसाज्ला सनाराम बसुमतारीया गोमानानै दङ। गोमानाया 12 सान जाबाय, नाथाय दिनैसिमबो गावनि न' फारसे सफैयासै। दा बेनिखायनो न'खरनि मानसिफोरा हालाय हाफाय आरो दुखु दाहा सहायगासिनो दङ, मानोना गावसिनि फिसाज्ला गथ'आ दासिमबो सफैयाखै। दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे नुबाय थानाय सनाराम बसुमतारीखौ नुनो मोनदोंबाथाय नैबे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। आसामनि कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाजो ओनसोलाव सासे देरफुनाय हिनजावसा गथ'खौ बा सिख्ला जालायखौ सागु सुबुंनि मोनसे हानजाया जिनाहारि खालामदों आरो जिनाहारि खालामग्रा जाथायनि गुबै दायनिगिरि केब ड्राइभार आल्ताफआ हिनजावसा गथ'नो साख्रि होनानै कम्पानियाव खामानि होनानै थगाय थसि खालामनानै बे जाथायखौ खालामदोंमोन आरो गुबुनखौबो खालामहोदोंमोन आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय गासै 7 दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामनायबो जाबाय। नाथाय गुबै दायनिगिरि आल्ताफ आरो गुबुन 3 बे समाव खारखोमानानै दङ। हमजानायफोरनि मुङा जाबाय आब्दुल हामिद, इमरान हुसैन, आब्दुल जालिल, आफाज उद्दिन आरो साइदुल रहमान। एबसु आरो इउबेलजों एखे। एबसु आफादनि मानसिफोरा बिउ हानजानि मेलाव थांना होनानै हुमखि होनानै हाग्रा मैलारि बिथाङा बुंनाय बाथ्राखौ लानानै आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायगासिनो दङ। बेबायदिनो हाग्रा मैलारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानै मिरु एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो खुगा बेखेवदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रा मैलारि बिथाङा एबसु आफादखौ राजखान्थि गाब फोनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै फोरमायदों। राजनीतिक व्यक्ति BPFৰ मुरब्बी और राजनीतिक व्यक्ति बा दलर मुरब्बी हिसाबे राजनीतिक सभा समिति राजनीतिक कथा कब विभिन्न आलोचना विलोचना करिब এই ক্ষেত্ৰত আমাৰ ক'বলগীয়া একো নাই। कारण गणताন্त्रिक देशत ইয়াৰ राजनीतिक दल থাকিবই, आंचलिक दल থাকিব, राष्ट्रीय दल থাকিব। निजा निजा दले निजा निजा इश्यू एजेंडा লৈ পেলাই ৰাইজৰ ওচৰত যাব। কিন্তু राजनीतिक सभा समिति पाति पेলাই राजनीतिक दলত सभा समिति आयोजन কৰি পেলাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা এবছুক টানি পেলাই যিবিলাক প্ৰসংগ হি কথা কৈছে সেই কথাবিলাকৰ পৰা আঁতৰি থাকিবৰ কাৰণে আমি আজিও আহ্বান জনাইছোঁ, পিছতো জনাম। আৰু ইয়াৰ যিখিনি কথা কৈছে যে এবছু অফিচৰ পৰা BTR চৰকাৰ চলি আছে, এবছুৱে চৰকাৰখন চলাই আছে, এইটো সম্পূৰ্ণৰূপে মিছা, এইটো সত্য আধাৰিত নহয়, এইটো গোকাত মিছা হয়। আৰু কোনো কাৰণত জাতীয় সংগঠন এবছুৱে কোনো চৰকাৰ চলাই অহা নাই আৰু পিছতো নচলাব। কাৰণ এবছুৱে এটা অৰাজনৈতিক সংগঠন, জাতীয় সংগঠন, জাতিৰ স্বাৰ্থত জাতিৰ যিকোনো মানে ক্ৰাইচিছত আমি কাম কৰি আহিছোঁ। তো ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এবছুক নাম লৈ পেলাই এবছুৰ সভা সমিতিত এবছুক প্ৰসংগ টানি আনি সি ৰাজনৈতিক মাইলেজ ল'ব বিচাৰিছে। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।